खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव आरो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा जुदि खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिनेश्वर ब्रह्मनि 24थि मुंख्लं सानखौ सानसेनि हाबाफारिजों गोसोखांदों। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो बर' रावखौ भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइयाव सोफादेरनायनि गाहाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 24थि मुंख्लं सानखौ समबाराव सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जादोंमोन। बर' रावनि हांखोखौ नाजावनायखौ जौगाहोनो नाजानायनि जाहोनाव अजद होनाय बायदिब्ला इं 2000 मायथाइयाव गुवाहाटी भेटापारायाव गावनि थाग्रा खुलियाव मैयानि सानाव गावनि जिउखौ खोमानांदोंमोन। बर' साहित्य सभा आरो बिनेश्वर ब्रह्म ट्रास्टनि मोनसे जथाइ हाबाफारिनि गेजेरजों खुंजानाय क'क्राझार नोगोरमानि चान्दमारियाव थानाय ब्रह्मनि गोसोखां थावनियाव गोसोखां सानखौ फालिनाय जादोंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया गोसो होनानै बुङो दि रुंसारि बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमा आरो उनमोनथाइखौ सभाया माब्लाबाबो बावनाय नङा। बर' राव आरो थुनलाइनि जौगानायनि थाखाय ब्रह्मनि जिउ बाउनायखौ बर' माहारिया अरायबो गोथौ मान होनानै गोसोखांनाय जागोन होनना बिथाङा मख'यो। बेजों लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बिनेश्वर ब्रह्म ट्रास्टनो 2 कौटि रांनि राङारि अनसुंथाइ होगोन होनना फोसावनायजों लोगोसे हारिनि सायाव ब्रह्मनि गोजोर गोहोम गोग्लैनायखौ आरोबाव गनायना लायो। नोजोर होनायनि सायाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्म, एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, बर' साहित्य सभानि आथिखालनि ड. सुरत नार्जारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL NDA जथाइ दोलोआ साखाफारा। नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDA) नि गोरोबथायारि बाहागोआरि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) आ सेप्तेम्बराव जानो गोनां आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय थियारि खालामगासिनो। गावसोरनि मावखान्थिखौ सावरायनो थाखाय UPPL आ क'क्राझार नोगोराव मैया क'र कमिटि जथुम खुंदोंमोन। बे मेलाव उफ्रा बिसायख'थिनि थियारिफोरनि सायाव मोजाङै सावरायनाय जायो, जेराव सिडली बियाबनि सायाव नोजोर होनाय जायो, जेनिफ्राय UPPL आ बिसायख'थि गेलेगोन। उफ्रा बिसायख'थिया गासै आसामाव 4 बिधान सभा बियाबफोराव जागोन। भारतीय जनता पार्टी (BJP) आ बेफोरनि गेजेराव 2 बियाबखौ गावनि NDA गोरोबथायारि बाहागोआरि UPPL आरो असम गण परिषद (AGP) नि आखायाव हगारनो थिरांथा लादों। खौरांगिरिनि सिगाङाव UPPLनि नेहाथारि राजु नार्जारिया बुङो दि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि आरो दोलोजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि क'र कमिटिनि जथुम खुंफुंनाय जायो। बिथाङा रोखा खालामो दि NDA नि गोरोबथायारि लोगो महरै उफ्रा बिसायख'थियाव UPPL आ बाहागो लागोन। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ गुवाहाटीआव नंखाय CBI अफिसारखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ 18 आगस्तखालि सासे CBI मावख'गिरिनि महर लानाय आरो साख्रि होगोन होनना रां खांनो नाजानायनि थाखाय सासे सुबुंखौ खादोंमोन। सन्देह' गोनां सुबुं, जायखौ फयाजुल हाजरिका उर्फे डेनिस हाजरिका होनना सिनायथि होदों। 6 माइलआव बिथांनि भारा न'आव उनाव सिग्रोमनायाव मोनसे पुलिस खसाब, 2 गेलेग्रा पिस्तल, गांसे नंखाय CBI सिनायथि बिलाइ आरो नंखाय बेजफोर बोखांनो हादोंमोन। गुवाहाटी पुलिसआ मराननि गौतम सइकियाखौबो हमदोंमोन, जाय अजद होनाय बायदियै गावनि साखा खबब्रै गारि AS01 RC 3150 खौ हाजरिकाया गावनि थगायसुला खामानिफोराव बाहायनो गनायथि होदोंमोन। महर सोलायनाय, रां दाबिनाय आरो थगायनायनि दायजों लोगोसे सानैबो सुबुंनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ चिरां पुलिसआ गेदेर फेग्रा मुवा आरो नंखाय रां हमदों, सानै सुबुंखौ हमदों। पुलिसआ सशस्त्र सीमा बल (SSB) नि हेफाजाबाव चिरां जिल्लानि बिजनीनि पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं. गरैमारियाव सिग्रोमनाय खालामो आरो रबिबारखालि सानै दुथां लांखारग्राखौ खानो हायो।
हमजानाय सुबुंफोर जायनि सिनायथिखौ 32 बोसोर बैसोनि नबिर हुसैन आरो 24 बोसोर बैसोनि मिजानुर रेहमान महरै खालामनाय जादों। बिसोरखौ बिदा-फंबाय होनना मिथिनो मोन्दों। बे हरखाब सिग्रोमनायाव बिसोरनि थाग्रा खुलिनिफ्राय गोबां बिबांनि फेग्रा मुवा आरो नंखाय रां बोखांनो हादोंमोन। जब्द खालामनाय बेसादफोरनि गेजेराव ड्राग्सजों बुंफबनाय साबोननि गंथाम बाक्सु, फेग्रा मुवाजों बुंफबनाय गं 119 प्लास्टिक कन्टेनार, रेबथुमनाय नम्बर AS26G1366 गोनां गंसे बलेर' कार, नोगोद 33,000 रां आरो नंखाय रां बिलाइनि 43,000 रां दंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ मणिपुर रैखाथि हान्जाया हाजो आरो हायेननि जिल्लाफोराव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। मणिपुराव रैखाथिखौ बांहोनो थाखाय रैखाथि हान्जाफोरा हादोरसानि हाजो आरो हायेननि जिल्लाफोराव गुवारै नागिरनाय आरो ओनसोल दबथायनाय हाबाफारि लादोंमोन। उदखारि हाबाफोरखौ दबथायनायनि थांखिजों अपारेशनफोराव हाथियार आरो गुलि बारुदनि गोबां बोखांनो हादोंमोन। थौबाल जिल्लायाव उयकचिं लेरंटेलपिट्रायाव मोनसे नागिरनाय हाबाफारियाव एसएमजी, पिस्तल, ग्रेनेड आरो गोथां गुलिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोर बोखांनो हादोंमोन। बेबादिनो कांपकपि जिल्लानि मिशनहुएआव अपारेशननि फिथाय महरै राइफल, सिलाइ आरो ग्रेनेड मोननो हादोंमोन। मोनफिन्नायफोरनि मादाव दङ थौबाल जिल्लायाव 9 mm एसएमजी, पिस्तल, सिलाइ आरो ग्रेनेड। कांपकपि जिल्लायाव 7.62 mm एसएलआर, बोल्ट एक्शन राइफल आरो सिलाइफोर। रैखाथि गोहोनि अपारेशननि थांखिया उदखारि हाबाफोरखौ दबथायनाय आरो ओनसोलाव रैखाथिखौ बांहोनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ आसामनि लखिमपुराव नाव गोदोदों, फरायसाफोरजों लोगोसे सा 20 जोखोम। आसामनि लखिमपुराव मोनसे नाव जाब्रबथायाव समबाराव जायगायारि फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि सा 15 फरायसाफोरजों लोगोसे सा 20 दावबायारिफोरा जोखोम जादों। सुबनसिरि दैमायाव जानाय बे जाथायाव घुनासुति मिरि-जियरि गार्लस हाइ स्कुलनि सा 14 फरायसाफोर आरो मिरि-जियरि फरायसालिमानि सासे फरायसा दंमोन। फोथायनाय जायो दि जाब्रबथाया सांग्रांथि गैयैनि जाहोनाव जादोंमोन आरो टिएमपिकेनि सोद्रोमाफोरा नावखौ आरोबाव खैफोदनिफ्राय रैखा खालामनायाव गोनांथार बिफाव लादोंमोन। जोखोम जानाय फरायसाफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय ढकुवाखाना महकुमा सुबुं देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। देहायारि दुखु मोननायनि अनगायैबो फरायसाफोरा बे जाथायाव गावसोरनि बिजाबफोर आरो मुवा बेसादफोरखौ खोमाना लादोंमोन, जाय दैमायाव बोहैलांदोंमोन। जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनो गोसो, नोंथांमोनहा स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।